Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दिनै सानडे स्पेशल डिसकास जागोन एडमिट कार्डनि सायाव आसाम पुलिस जिडि कनस्टेबल एसएससि बेनिफ्राय गोबां डिफेन्सनि सायाव डिसकास जाबाय थासिगोन जिखुनु जाया सानडेयाव। स' नोंथांमोना जायफ्रा डिफेन्स लाभार्स नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम एन्ड बेनिफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोना लानो हागोन। लोगोसे नोंथांमोना ब्लगिं चेनेलाव साबस्क्राइब खालामाखैबा डिसक्रिप्शनाव लिंक दङ नोंथांमोना थांनानै सापर्ट होबानो जाबाय। जेरैहाय Bodo Info YouTube चेनेलाव नोंथांमोना होगासिनो थिग बेबादिनो आसा खालामो नोंथांमोनाबो ब्लग चेनेलावहाय नायगोन। स' लोगोफोर 10 फार्स्ट एचएस पास डिग्री फार्स्ट नोंथांमोननि थाखाय गोदान केलेन्डार एसएससि जिडि कनस्टेबल दायो सोलिगासिनो दं एप्लाइ एन्ड बेनिफ्राय 2024 आवबो गोदान भेकेन्सि डेली पुलिस कनस्टेबल फिजिकल टेस्ट जाथारसिगोन। बेनिफ्राय आसाम पुलिसनि एडमिटआ ओंखारथारसिगोन जेरैहाय एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबल कमान्ड' लेभेलाव नोंथांमोना लोगोसे साब इन्सपेक्टराव। स' लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन माखासे डिटेल्सखौ नायग्रोनोसै एसएससिनि सायाव मानोना गोबां साख्रि लानायनि टाइम फैगौ नोंथांमोना 100% बेयावनो साख्रि मोनसिगोन। मिथिखागौ जे जों बयबो इलेक्सन जासिगोन एमपि इलेक्सन बिनि सिगां नोंथांमोना साख्रि जयनिं जानायनि चान्सेसा बारा। स' लोगोफोर जों फैबाय एसएससिनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो थाबैनो नोंथांमोननि एन्सार किस फैथारसिगोन डेली पुलिस कनस्टेबलाव जाय नोंथांमोना आनजाद होदों एग्जाम होदों दिनै लास्ट एग्जाम जागोन डेली पुलिसआ। बेनिफ्राय बिनि एन्सार किस एबा रिजाल्ट ओंखारनो गोनां 10 डिसेम्बराव बेबादि मोनसे सर्सनिफ्राय मोननाय जादों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआ नोंथांमोनाहाय 22 नोंथांमोना डिसेम्बराव जानायनि बेनिफ्राय गोबां सर्सआव मोननाय जादों एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआ जानुवारि 20निफ्राय नोंथांमोना फाइनाल रिजाल्टखौ मोननायनि चान्सआ दङ। स' बेनो जाबाय नोंथांमोना दासान्दि एग्जाम होगासिनो दङ डेली पुलिस कनस्टेबलाव आरो डेली पुलिस कनस्टेबला जोबोद मोजां साख्रि नोंथांमोना दिल्लीयाव पस्टिं जायो आरो बेनि रिलिया सिगाङाव जादोंमोन हमना ला गुवाहाटियाव जादोंमोन आइएसएल जायगायाव जादोंमोन नाथाय एबारे बबेयाव जागोन बेखौ मिथिथ'वा आरो जेब्ला जागोन नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलावहाय आपडेटखौ मोनगोन। बेखायनो जायफ्रानोखि 50 प्लास मोनदों नोंथांमोना एग्जामाव फिजिकेल टेस्टनि थाखाय नोंथांमोनाहाय रेडि जानो हायो एसटि कटायाव। स' बेखौ दोनथ'नानै लोगोफोर नोंथांमोननि जेब्ला लेटेस्ट आपडेट फैयो डेली पुलिसनि सायाव डिसकास खालामगोन। दा जोङो डेली पुलिसखौ बेयावनो फोजोबबाय बेनिफ्राय एसएससि जिडि कनस्टेबलनि दायो 26,000 भेकेन्सिया जागासिनो दङ अनलाइन। स' नोंथांमोना थाबैनो खालामबानो जाबाय। बेनि अनगायैबो जों मिथिखागौ जे एसएससियाव गोदानै पस्ट फैबावगोन। दा गोबां आसा खालामदोंमोन 70,000नि बारा भेकेन्सि नाथाय दंमारो जानांगौ मानोना बेखौहाय राननाय जादों अके। स' बेखौ राननाय जादों 2024आवबो मोनसे गोदान जिडि कनस्टेबल फैगोन जायफ्रा बैसोआ देग्लाय गोरोबासै उन्दै जाबाय नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना खालामनो हागोन। दा नेक्स्टनि जिडि कनस्टेबला माब्ला ओंखारगोननो बेनो जाबाय जोंहा ओंखारगोन आगस्टआव ओंखारगोन नोंथांमोना नै मोनदों 27 आगस्ट जानाय लोगो लोगो नोंथांमोना मोनगोन 2024आव अके एन्ड बेनिफ्राय एग्जामा जागोन डिसेम्बराव जाहैगोन नोंथांमोना डिसेम्बर जानुवारियाव मोनहैगोन आरो लोगोसे नोंथांमोना दानि जाबाय थानाय सोलिफुबाय थानाय जिडि कनस्टेबलनि एग्जामा नोंथांमोना फेब्रुवारि मार्चआव जागोन। दा बिनिफ्राय नोंथांमोननि काटअफआ देग्लाय जिडि कनस्टेबलाव पस्टआ खम नालाय अनलि 26,000 होनजायो अब्ला नोंथांमोना 90 प्लास लानो हायोबा जोबोर मोजां डाइरेक्ट साख्रि मोननायनि चान्सआ दङ। नाथाय बेबो खोथा जे एग्जामनि पेपारनि सायाव सोनारगोन जुदि एग्जामनि पेपारा गोरा फैयोब्ला खम काटअफ थांगोन बेखायनो नोंथांमोना 75 एबा 80खौ नोंथांमोना टार्गेट खालामनांगोन मानोना पस्टआ खम। बे जाबाय नोंथांमोननि एसएससि जिडि कनस्टेबल। स' बेनिफ्राय मोनसे जिडि पस्ट थाबावो बेनो जाबाय सिपिअनि आन्डाराव नोंथांमोना एसआइ मोनो। स' बे एसआइआ दाखालिनि काटअफआ गोजौ थांदोंमोन आरोबाव गोदान फैबावसिगोन बेनो जाबाय डेली पुलिस एसआइ बेनिफ्राय सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्सनि आन्डाराव नोंथांमोना एसएससियाव जि मोनहैयो कनस्टेबल बिनि नोंथांमोनाहाय मा जाहैगोन टिम लिडार जाहैगोन एबा कमान्डार जाहैगोन नैबे एसआइआव जायफ्रा साख्रि मोनो जेरै एसएसबि थागोन बिएसएफ थागोन सिआरपिएफ थागोन नोंथांमोना बेयाव मोनबावगोन फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन नै फेब्रुवारि जानाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन बेनिफ्राय एग्जामा मे जुनाव जागोन 2024आव। स' बेखायनो जायफ्रा डिग्री पास दङ नोंथांमोना एसए लेभेलाव खालामनो हागोन। बेनिफ्राय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलबो नोंथांमोननि साख्रि ओंखारबावगोन बेनो जाबाय नोंथांमोना एप्रिलाव ओंखारगोन बे जाबाय अफिस लेभेलाव क्लार्कआव नोंथांमोनाहाय गोबां मोजां साख्रि मोनहैगोन। दा बे जाबाय एसएससिनि आन्डाराव गोबां साख्रि फैयो बेनिफ्राय कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलावबो नोंथांमोना नैबाव ट्राइ खालामनो हायो आरो बे कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलाव नोंथांमोना एग्जाम लिरनाय लोगो लोगोनो फिसा फिसा पस्टआव इजि मोनहैगोन जेरै जिडि कनस्टेबलाव बेनिफ्राय डेली पुलिस कनस्टेबलाव एमटिसआव गोबां इजि मोनहैयो नोंथांमोना बेखायनो स' नैबे कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलाव ट्राइ खालामनो हायो। स' बेनिफ्राय एमटिएसबो साख्रि ओंखारबावगोन जेराव 10 पास लेभेल जोबोर मोजां साख्रि नोंथांमोना ग्रुप डि हिसाबै नोंथांमोना गुबुन गुबुन सेन्ट्रेल अफिसाव नोंथांमोना ग्रेड 4 हिसाबै एमटिएसआव मावहैनो हागोन। दा बेनो जाबाय मेयाव ओंखारगोन बिनिया 7 मेयाव नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनगोन बेनिफ्राय जुलाइ आगस्टआव नोंथांमोना एग्जामखौ हैनांगोन अनलाइन। स' आसाम पुलिसाव गोबां प्रेक्टिसखौ मोजांनिफ्राय मोजां खालामगासिनो दङ आरो गोबां नुगासिनो दङ प्रेक्टिस खालामगासिनो दङ गुबुन गुबुन फिल्डआवहाय थिग बेबादिनो नोंथांमोना खालामबाय थादो मानोना समा जाबाय। थ' नोंथांमोना मिथिखागौ जे मार्चआवनो नोंथांमोना 00 भेकेन्सि मोनगोन अब्ला स' नोंथांमोना दायो डिसेम्बर हाबबाय डिसेम्बर हाबनाय लोगो लोगो ग्राउन्डफ्रा गासिबो क्लियार जासिगोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि ग्राउन्डनि एगेन्स्टआवहाय एडमिट नोंथांमोननिखौ माने इसु खालामसिगोन। एडमिट इसु जाबासो नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनो हागोन।
स' डाउनलड खालामनाय लोगो लोगो डेटआ फिक्स थासिगोन बेखायनो साडेनलि आसाम पुलिसा एडमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय फिजिकेल टेस्टआव थांनांसिगोन ए बि जा इउ बि जा कनस्टेबल जा स' बिनिफ्राय एस आइनि एग्जामाबो थाबैनो जानायनि चान्सआ दङ थ' जों मिथिखागौ जे एप्रिलावहाय इलेक्सन जानायनि चान्सआ दङ बेखायनो मार्चआवहाय कड अफ कन्डाक्ट नाङोबा स' बिनि सिगां सिगां रिलिया जानायनि चान्सआ दङ आरो जायाबा गोबां लेट जागोन बेखायनो स' नोंथांमोना बे फेब्रुवारि नोंथांमोननि मार्च बे मोननैयाव 100% जाखागोन अब्लाबो बिनि सिगां जुदि हमना ला जानुवारियाव जायोबा एबा डिसेम्बर लास्टआव जायोबा नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामनांसिगोन मोजां स' बेखायनो नोंथांमोना साडेनलि आसाम पुलिसनि अफिसियेल साइडआवहाय नोंथांमोना बे सप्तायाव एबा माबा मोनसे अफिसियेल नटिस मोननायनि चान्सआ दङ जायखिजाया 10 डिसेम्बरनि सिगां आसाम पुलिसनिफ्राय मोनसे अफिसियेल नटिस फैनायनि चान्सेसा बारा दा बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों खायसे खायसेया डिमटिभेट जादों दासिमबो एडमिट मोनाखै होननानै मानोना गोबां कमेन्ट्स फैदों नोंथांमोना डिमटिभेट जानाङा प्रेक्टिसखौ लागातार खालामबाय था आरो बे प्रेक्टिसानो नोंथांमोननि थाखाय इन्डियान आर्मि आरो गुबुन गुबुन नोंथांमोननि एसएससि कनस्टेबलावबो खामानि होगोन दा बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स नर्थ इस्ट पुलिस एकाडेमिनि सायाव दा पस्टआ जोबोर खम नोंथांमोना गोसो दङबा थांबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव गोदान भेकेन्सि फैयोबा नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामबानो जाबाय दायो पस्टआ जोबोर खम स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय दिनैनि स्पेसियेल भिडिअ डिफेन्सनि सायाव आरो नेक्स्टआव स्पेसियेल भिडिअ फैबावगोन नेक्स्ट लेभेलाव फैबाय थागोन आसा खालामो नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव